जोंनि हरिनागुरि फरायसालिनिफ्राय जोङो बे प्रग्रामखौ बैसागु बरायनाय हाबाफारिखौ बानायदों। गतिके जोंनि हरिनागुरि गोजौ फरायसालिया मोनसे मिथिंगाजों साग्लोबजानाय हाजो हाला आरो बिफां लाइफां दाउ खौवौ गाबनायजों मोनसे समायना रमायना जायगायाव जोंनि हरिनागुरि गोजौ फरायसालिया। स' बेजों लोब्बा लाखिनानै बैसागु बोथोर फैयोब्ला बयनिबो गोसोआव मोनसे रंजाखांनाय थुलुंगाखांनाय मोनसे माने गोसोआव जाखाङो। दा बे हिसाबैनो जोङो फैबाय थानाय बैसागुखौ बरायनो थाखाय जोंनि हरिनागुरि गोजौ फरायसालिनिफ्राय जोङो बे हाबाफारिखौ बानजायदों। दा बे हाबाफारियाव जोंनाव जिहेतु बर्ड मिडियाम बिनि थाखायनो बेहाय गोबां हारि माहारिनि फरायसाफोर फरायो। स' गतिके जोङो मोनफ्रोमबो हारिनि गावबागाव जेनोखि कालचार बेखौ दिन्थिनो थाखाय माने गावबागाव हारिनि जेनोखि ट्रेडिशनेल ड्रेस बेखौ गाननानै रंजानो थाखाय फैनो जोङो खावलायदोंमोन। बे हिसाबैनो अनजालु अनजालि फरायसाफ्रा गाननानै फैदों आरो जिहेतु गुबुन गुबुन हारिनि फरायसाफोर दङ बेहाय जोङो बर' हारिनि बैसागु रंजानाय गानजों जोङो रंजादों आरो नेपालि जनगोष्ठीनि फरायसाफोरबो दं जिहेतु बिथांमोननि गान दामनानैबो जोङो रंजानानै मोसादों आरो बेयाव राभा कमिउनिटिनि फरायसाफोर दङ बिथांमोननि गानखौ दामनानैबो जोङो मोसादों। बे आसामिस कमिउनिटिनि फरायसाफोरबो दं जिहेतु जोङो बिहु गान दामनानैबो जोङो रंजानानै मोसादों। बिदिजोंनो बेहाय लोगोसे फरायसाफोरजों लोगोसे बेहाय गासैबो हरिनागुरि गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि बिथांमोनहाबो बेहाय नुजानानै रंजानायाव बाहागो लानानै जोङो जोंनि बे हाबाफारिखौ जाफुंहोनायाव मदद खालामदों। डेफिनेटलि मानो होनोबा जोङो बेफोरबायदि फेस्टिभेलावहाय जोंनि माबाखौ हारिमुखौ लाखिनो थाखाय गाननाय जोमनायजों लोगोसे माने गान खननाय मोसानाय बेजों लोगोसे जोङो मोनसे जौगालांनाय दिन्थिफुंनाय मोनसे हाबाफारि होननानैबो जोङो बेखौ बुंनानै होनो हायो।